आं थाइसेबो रां खामायनो हाया जाबाय। आं न'खरखौ सालायनो गोबां दिगदार जाबाय। आंनि फिसाखौ आं फोरोंनो थाखाय आसा खालामनाय जाबाय। ओंखायनो बिफानि केन्सार बेरामखौ नायै नायै रां आंखालनि थाखाय आं डाक्टर फरायनायाव मुं थिसननो हानाय नंलिया। रांखावरि आंखालाथ' जाखादों, मानोना जों एसे गरिबनि आरो दुखुनांथाव बाथ्रा, नीट आनजादखौ उथ्रिसार जानायनि उनावबो मुं थिसननो हानाय नंलिया उजाला रानि बर'आ। केन्सार स्कुलाव 16 बोसोर खाथिबाय, थाइसे फैसा गैयालासिनो। बेनिफ्राय फैयै आं रायजोफोरनो 16 बोसोर फोरोंगिरि महरै हाबनानै थादोंमोन, नाथाय फरायसालिया सरकारि जानायाव आंनि मुङा थालाङो आरो साख्रि मोननो हायासै। नाथाय बिफा सन्जय खुंगुर बर'आ केन्सार बेरामाव गोग्लैनानै थानायलाय रांखावरिनि आंखालजों उजाला रानि बर'आ सोलोंथाइ लाबाय थानाय समावनो BSc 3rd सेमिस्टारनि मुं थिसननायखौ खालामनो हायासै। फोरमायथिबावनाय बादिब्ला सन्जय खुंगुर बर'आ आगुनि समाव पद्म आनन्द गोजौ फरायसालियाव 16 बोसोर फोरोंगिरि महरै हाबनानै थादोंमोन, नाथाय फरायसालिया सरकारि जानायाव बिथांनि मुङा थालाङो आरो साख्रि मोननो हायासै। बेनिखायनो डाक्टर फरायनायाव आरो केन्सार बेरामखौ नायनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जानानै फैदों। बेनिखायनो रायजो राजा, बिटिआर मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो 22 नं बिधानसभा बियाबनि MLA जलेन दैमारि बिथांमोननिसिम राहा गोथे नखरा मदद नागिरदों। दुखुथिया नखरखौ हेफाजाब खालामनो थाखाय गाहायाव एकाउन्ट नाम्बार होनाय जादों। जिहेथु जोंहा रांनि आंखाल, जेबो कचिं होआलासिनो जे आंनि फिसाजोआ नीट आनजादखौ 405 मार्क लानानै उथ्रिनो हादों, बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों। जिहेथु जोंनि बर' हारिनियाव डक्टर फरायनाय मानसि गोबां खम, ओंखायनो डक्टर फरायनानै रायजोफोरखौ माखासे हेफाजाब खालामगोन होननानै आं सानो आरो आसा दङ। आं देहाया जोबोद लोरबां, देहाजों सिगां गोख्रोंमोन, इयावबो आं मोजाङै सोलिनो हायोमोन। आं केन्सार स्कुलाव 16 बोसोर खाथिबाय, थाइसे फैसा गैयालासिनो। बेनिफ्राय फैयै आं रायजोफोरनो गेस डिलारनिफ्राय गेस रानै सोलिदोंमोन, नाथाय दा केन्सार बेमार जाना नाख्रेब जानानै आं थाइसेबो रां खामायनो हाया जाबाय। आं न'खरखौ सालायनो गोबां दिगदार जाबाय। आंनि फिसाखौ आं फोरोंनो थाखाय आसा खालामनाय जाबाय। ओंखायनो जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारखौ खर' गंग्लायो आं माखासे रां अनसुंथाइ हरनो थाखाय, आरो आंनि समस्थिनि MLA बिथां जलेन दैमारि सारखौ रां अनसुंथाइ हरनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। आंनि फिसाजोनि एडमिसनखौ जेन हेफाजाब खालामनानै होयो, जा आंनि फिसाजोआ साननाया जेन डक्टर फरायनो साननाया जाफुंथों, आं बेखौनो आसा खालामो। MLA आरो बिटिसिनि चिफ बिथां प्रमद बर' सारा नायहरगोन होननानै आसा थाबाय। बे आंनि साननायाबो जाफुंथों, आंनि फिसाजो साननायाबो जाफुंथों, रायजोफोरखौ डक्टर जानानै सहाय खालामनो हाथों, आं बेखौनो आसा थाबाय। आंनि मुङा उजाला रानि बर', आं तामुलपुरनि। आं थांनाय 7 सेप्तेम्बरनि नीटनि रिजाल्टआव आं उथ्रिसारनो हादों। नोंथाङा माबे मिडियामनिफ्राय फरायनानै? आं इंलिस मिडियामनिफ्राय फरायदोंमोन। एडमिसन माने दा स्टेटनि मेरिट लिस्ट ओंखारनांगौ आरो काउन्सिलिं जानांगौ, बेनि उनावसो मिन्थिगोन आरो एडमिसना मा। नोंथांनि फरायनायाव माबाफोर जेंना जेंसि मोगा मोगि जादों? रांखावरि आंखाल? रांखावरि आंखालाथ' जाखादों, मानोना जों एसे गरिबनि आरो लोगोसे आंनि फरायबाय थानाय समाव बाबायाबो एसे गोब्राब बेरामाव हाबदों, केन्सार बेमार जादों। बेसे गोबाव जाखो फादारनि बेमार? 1 बोसोरानो जादों, खिन्थु जों दासो हमना मोन्दों कि केन्सार बेमार जादों होननानै। मेडिकेल ट्रिटमेन्ट होदों? दा बाय'प्सि टेस्ट खालामनो होदों, खिन्थु रिपर्टआनो दालागै मोनफैयाखै। बे रिपर्टआ मोनफैनायनि उनावसो ट्रिटमेन्ट जागोन आरो बे केन्सार बेमारनि। रांखावरिनि आंखालजों मोगा मोगि जानांदों नोंसिनि न'खरा? जों माबानाय गैया, गभार्नमेन्ट जबबो गैया, जेबो गैया, आरो बाबायाबो हाया, ओंखायनो एसे नों हेल्प खालायोबा मोजां जागौमोन आरो। गेजेरजोंनो बे नीट आनजादखौ आं उथ्रिसारनो हादों। आरो
जोंहानि न'खरनि हालोदा एसे गाज्रि बेनि थाखायनो आं कचिंबो लानो हादियासै आरो दा बाबानि बेमारनि थाखाय आं आरो डक्टरनि फरायनायाबो आंनिया एसे वेट जासिगोन बिनि थाखायनो आं रायजो राजाखौ एसे खावलायदों जोंखौ एसे जोंहानि न'खरखौ एसे नायहर एसे हेल्प खालायहर बेखिनियानो फरायनो जोबोर गोसो दंमोन खिन्थु दा बे बाबानि बेमारनि थाखाय दा आं डक्टर फरायनायाव एसे माबा जासिगोन वेट जानांसिगोन आरो आङो लोगोसे BSc नि कर्सखौबो लाफादोंमोन आरो एबार 3rd सेमावनि एडमिसनखौ आङो रां आंखालनि थाखाय लानो हादिया आरो दा बाबानि माबायाबो बेमाराबो गाज्रि जालांदों आं रायजो राजा आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ बेखौनो खावलायनो सानो दि जोंखौ एसे अननानै हेल्प खालायदो राङाव मदद खालायदो बेखौनो खावलायबाय माबाफोर दाहाफोर दं गोजोननाया बुहुद मोजां मोनदोंमोन आंनि फिसाजोआ बुहुद खस्थ' खालामनानै न'आवनो फरायनानै एकदमबारे पास खालामनो हादोंमोन कचिंबो लायाखै खिन्थु जों गोजोननायबाबो बिफानि बेमारावनो बुहुद खस्थ' खालामनो गोनां जादों फैसा थाखा गैला दा आरो फिसाजोनि एडमिसननि थाखाय साननोनो हायाखै जोङो दा बेखिनिसिम फिसाजोआथ' बुहुद डक्टर फरायनो गोसोमोन खिन्थु फरायहोनो हागोन ना हाला बेखौ साननानैनो मोनाखिसै जोङो बेसे गोबाव जाखो फरायनायखौ दोनथ'नाय फरायनायाथ' रङिया कलेजावबो फरायदोंमोन 3rd सेमिस्टाराव एडमिसनबो लानो हादिया फैसानि आंखालावनो एडमिसनबो लानो हादिया दा आरो डक्टरखौबो जाफुंहोनो हागोन ना हाया बेखौबो जों सानस'नोनो हादिया फैसा थाखानि बुहुद प्रब्लेम जाबाय जोंहा बुहुद बिपदाव गोलैबाय जाफुंनायानो जानाय नंला खोमा आं सानो रायजो राजा सोरबाफोर सहाय खालामबा बुहुद गोजोननाय मोनगौमोन 1 बोसोरानो जाबाय बुहुद डक्टर नायबाय बुहुद गिदिंबाय थाबाय हामा ओमफ्राय गुवाहाटियाव लांनानै दा केन्सार बेमारखौ थरा मोनबाय दा बुहुद दुरबलाव दङ बुहुद खस्थ' भुगिनांगासिनो दङ फैसा थाखा गैला बुहुद बिपदाव गोलैबाय दा फिसाजोनिखौ एडमिसनखौ मा राहायै लागोन बेखौनो साननोनो हायाखिसै जोङो थाबायग्राबो रावबो गैया सासेल' फिसाजो जोंहा केन्सार स्कुलाव खाथिबोबाय थाबाय इमान बोसोर खिन्थु बयबो लोगोफोरा जालांजोब्बाय बिनिया थालांबाय बबे स्कुलाव मावदों माबा आनन्द बाजार पद्मा आनन्द बाजार हाइ स्कुलाव 2004निफ्रायनो खाथिबाय थादों खिन्थु इयो थाइसेबो थाखा दांनो मोनासै दा बेमारावसो गोलैनानै थाबाय